गिबि गिबियावनो जोंहा रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। खुंगा 32थि दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे खुंगा 1थि तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सानथामनि हाबाफारिजों फैगौ 4, 5, 6 एप्रिलाव जानो थांगासिनो पथारलिकुसि दारकुसि तामुलपुर जिल्लानि सिङाव। दा बेवहाय बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे जोंखौबो बे दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बे कनफारेन्सआव हारिमु दालाय आफाद हिसाबै जोंखौबो दानानै होदोंमोन। बे लेखा जोङो बे 4, 5, 6 एप्रिलाव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि जे कनफारेन्स बेवहाय जों हारिमु दालाय आफादा बेबायदिनो बायदि बायदि इभेन्टजों लानानै जोङो माखासे मेथाइफोरजों सुजुनाय जादों, करास सुजुदों, लोगोसे जों माने फिरफिला बाथौनि फिरफिला बिरहोनायाव जोङो फिरफिलानि मेथाइबो सुजुदों। लोगोसे जों गोथैसो बावनाय, बे गोथैसो बावनायावबो जोङो मुंख्लं बावनायावबो जों माने मेथाइ सुजुनाय जादों। लोगोसे जों आरजबो जों सुजुनाय जादों। लोगोसे जोङो बे सावराय मेलाव जिथु जोंहा माने मेल जागोन, बेवहाय जिल्लानि सावराय मेलनि मेल, लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि जे डेलिगेट्स बेनिबो जोङो माने करास सुजुनाय जादों। बे लेखा जोङो गासै दिनैसिम माने दालाय आफादा बे करास लोगोसे माने जोंनि फिरफिलानि आरज मेथाइ, लोगोसे जोंनि फिरफिलानि मेथाइ आरो बायदि बायदि मेथाइखौ लानानै जोङो जोंनि बे माबाया सोलिबाय थादों। जोंनि जिथु माने रिहार्सल बे सोलिबाय थादों। आरो आंनि साननायाव बा जोंनि गासैबो जे माने रोजाबगिरि बिथांमोननि जिथु हेफाजाबाव जों नुदों जे फ्राय माने 80-85% जों दावगाबाय आरो एसे दंबावो। बेखौ जों एसे मिउजिक सोनायनि उनाव बे जिथु माने जोंनि नांगौ जिखिनि जोंनि माने जाथारनांगौ पार्सेन्टेज बेखौ जों फोजोबगोन। आरो जिहेथु जोंनि आखायाव आरो सानब्रै सानबासो दंबावो, बेखिनि गेजेराव जों गासैखौबो मावफुंनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। नैबे समाव नोंथाङा दुलाराय बर' बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ माबा खावलायगोन नामा? दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जोंनि हारिमु दालाय आफादनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों जे जाहाथे बै फैबाय थानाय जि माने जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्स लोगोसे तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि जिथु माने कनफारेन्स, बेयाव जाहाथे जेबो धोरोम, जेबो माने हारि माहारि जेबो माने सायख'आलासिनो सानालासिनो बयबो जाहाथे बेयाव बाहागो लायो आरो गाजा गोमजायै बे माने कनफारेन्सखौ जाफुंसार होयो। बेखौनो आं बर' रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय।